मा खबर निजेरा? खबराथ' मोजाङानो र'। मायाथो गाज्रि होमबालाय? बिदिनोसै माथो जाबावनो आरोलाय। नोंनियालाय माबोरैथो खबरा? आंनियालाय आरो नों जेब्लासिम खाथियाव दङ अब्लासिम मोजां। नों गैयाबासो उसुखुथु जायो। ओइ थेंगोना, मालाय मा खबर? आजिखालि माथो जोंखौ रायदावलाबो। रायदावलाया जायो नामा फाग्लाफोर? आजिखालि आरो बहा जोंखौ नांबावगोन? दोङोना मालाय सेरावनो। नोंसोरबो फैया मानो सेराव? फैदो बेयावनो जमा जिरायनोसै। सार फैबाय। Good morning, students. Good morning, sir. Good morning. Silent. आच्छा फरायसाफोर, नोंसोर मोजाङैनो दङ ना? मोजाङैनो दङ सार। आच्छा फरायसाफोर, आं मोनसे बाथ्रा सोंनि, नोंसोर खोन्थानो हागोन ना? हागोन सार। हाथाय दङ जानो हाया, मा दे? गान्थिया खोन्थानाय। हाथाय दोङो जानो हाया, मामोनथाय? सार गान्दा जागोन सार, गान्दा। हैद बुरबक, गान्दा जायो नामा? सार गान्दानि बिगुरा गोराथारना, बेनिखायनो हाथाय थाबाबो जानो हाया सार, इखो अरनो हायिनि थाखाय। दै लख्रा, नों हायोब्ला खोन्थालाय। सार खानजुं, हाथाय गोजाथार खानजुङा, बेखौ जानो हाया। अ बरिया। आरो मोनसेबाव, तुला बायदि गोजावो, अन्थाइ बायदि गोरोलाङो, मोसा बायदि बारो, मादे खोन्थालाय। सार मोसाया मोसायानो, अन्थाया अन्थायानो, तुलाया तुलायानो। जागोन सार। हैद मोसौ, जेबो रोङा नोङो। सार एम्बौलै एम्बौ। एम्बौआ मोसा बायदि बारो, तुला बायदि दैयाव गोजावो, अन्थाइ बायदि गोरोलाङो। अ जादो, गुड बय। दे आरो खोन्थाबावनाय, जाबा जानानै खिनो हाया, मा? सार आइथिया थालिरलै, आइथिया थालिरखौ जाबा खिया गोरा जायो। बेखायनो खिनो हाया सार। हैद मोसौ साला, माया आइथिया थालिर जालाबायनो? गान्दुसो जाम्बा गान्दु। अ सार, आं गान्दु होननो नागिरदोंमोन, नोंनो बुंना होबाय। जाबाय दे। सार आं नोंखौ मोनसे सोंनि, हागोन ना हाया सारा? हैद जाम्बाफोर, मास्टारानो रोंलाया नामा? दे सों, मा सोंनो?
सार मोनसे लैथोआव गंसे जाहाज दोङो आरो बे जाहाजाव ओरैबायदि मुवा बेसाद जाब्बाय आरो 5 किल' जाबबावबाथाय जाहाजानो गोरोसिगौमोन। बेनिफ्राय मा जाखो? सार बेनिफ्राय जाहाजाव 5 किल'खौ जाबालासिनो जाहाजा सलायलांबाय। बेसेबा गोजान सलायलांखांनायनि उनाव माखासे दाउफोरा बाना होफैयो। बे माखासे दाउ बानायाव जाहाजा मानो गोरोदिया सार दे खोन्था। ओइ दाउफोरा सका थिलेब गोजामोन इनिखायनो गोरोदिया जाहाजा। ओइ सारानो रोंलायाखै। माथो होमब्लालाय दे नोंनो खोन्थानाय। सार बेखिनि सलायलांनायाव बेसेबां थाव खामखो? बे जाहाजाव जेसेबां दाउ बादोंमोन बेनिख्रुइ बांसिन थाव खामबाय। बेखायनो जाहाजा रेजें जानानै गोरोदिया सार। बिदिसो नामा? दे जाबाय दे। जाथ'बायलै आंनिया दिनैनि हाजिराया जाथ'लायबाय।